दा बिदि जाबायनो बेखौनो थगायनानै फैसा बिहरग्रा दंबावो नै नायदो मबाइल सिम नायदो मबाइलानो गंब्रै गंबा सिमानो मोनबा जि गोरोन्थि जाबाय आं मावला सार मालाबाबो मावला भुल जाफ्लांबाय आं मावनाङि खामानिखौ मावफ्लांबाय। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा सासे ब्रादार एसके बड' ब्लगआहा सासे बेमारि मानसिनो बा अपारेशननि थाखाय रांखावरिनि थाखाय रायजो राजानाव भिडिअ बानायनानै हगारदोंमोन। दा बेवहाय बै गुवाहाटियावहाय जिथुनाखि जोंहा एक्स एनडिबि आदामोनजों सारमोनजोंहाय जिथुनाखि बि राजामोन आरो बेजों लोगोसे प्रान्जल नार्जारि ब्रादारमोनजोंहाय हमजानानै बुजानानै हगारफिनदोंमोन अननानै बर'जों बर' होननानै नङा होमब्ला दिनैहाय बै मानसियानो फिन खेब नैबे एसके बड' ब्लगनि चेनेलनिजों माने बेमारिनि नाम्बार लानानै माने थाखा लुथिनानै जाबावबाय आरोखि। दा बेखाय नोंथांमोना भिडिअखौहाय मोजाङै खोनासं अब्ला ओरैबो खोनासङोब्ला माने नोंथांमोना निस्सय मिथिगोन आरोखि मा नंगौना नङा माथोआ। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ खोनासं। बेयाव नों 500 थाखा पठायना हरलाय आं दा थांनो नागिरबाय दोङो नोंनो हा खोनाबाय नलबा बेनिफ्रायनो दानखानो हागोन नोङो माने बिसोरो बरपेटा रडनिया थारमाने गामि भितरनिफ्राय फैगोन नालाय दा बेंक सेंकनि एख' माबा गैया थारमाने बिसोर बुंदों आरो थाव सोलांनि 500 थाखा पठायना हर जों बरपेटा रडआव दिहुनहैसिगोन फैसाखौ होनना बुंहरदों आरो आं नोंनो हरना होनि QR क'डखौ हा फंबाय आंनाव 5 थाखानो दंना गैयाथाय जायखिजाया थाव सोनो आन्था बेसेबांसो दङ नायलाय 500 जागोन दे आं दायो नै दसे उनावसोबा बेखौनो नों लाखादों जाबाय खोनाबाय नायलाय देलाय चेक खालामदों आं लाइनाव दङ दे 500 जागोन दे बारा नङा दा नों ओमफ्राय ओंखारदो खोनाबाय थाबनो ओंखारदों नै ओंखारनो नागिरदों नों काजलगावआव नेबाय थादो जों माने कारजों थांबाय दङथ' जों थाब मोनहैगोन देलाय चेक आउट खालामनो 250 दं नै आंना 250 दे बेखिनिखौनो पठायना हरदो नोङो दा थांनानै आं हैबाय दोङो हा QR क'डफोरनि दे हर दे नैबे एसके बड' ब्लगनि चेनेलनि भइस माथोखौ खोनासंबाय दा आरो नैबे जोंहा रिमिना ब्रह्म जिथुनाखि बियो जेसि नार्जारि सिंगारनियावहाय बै सिखावा फन खालामनानै मा होनो फैसा बिहरदोंमोन। दा बैखौहाय नोंथांमोना बेखौबो खोनासं अब्ला निस्सय बुजि मोनगोन। जेसिजों माबायदि रायलायहरदोंमोन नोंथांमोना खोनासंनानै लादो। बे आदा जेसि आंनो माने रेकर्डखौ हरदोंमोन नालाय मानसिया बेनो नामा माने सोंहरदों आरो ना आंनावहाय कनफार्म लाहरदों। रुमावनो थांसै आङो नङा होमबा जोङो बेबो माबा मोनसे खालाय जागोन दे जिखुनु ओमफ्राय दा मोनहैग्रोनि आरो लोगोनावसो दंना गैयाथाय आंबो अनलाइनखौथ' बानायना लायाखै देलाय दे आं दा थांनो नागिरगोन दे माने बे सासे लोगो थायोना बे माबायाव आपार आसामाव बे थारमाने आंखौ नांगोन नाय दासो कल खालामदों नोंखौ दोनबाय बै कल खालामदों आंनो 500 फैसा हरथ'नाय होननानै एखेलगे जब मावो बेबो प्राइभेट जब मावनानै दङ आं दा थांनो नागिरदों नोंनो थारमाने आंनाव केस गोजा दङ आरो ATM दङ बे ATM आंबो अनलाइनखौथ' बाहायनाय जालाना होनदाना नैबे मा होनो एसके बड' ब्लगनि जिथुनाखि बेमारि बा बिथाङा भिडिअ बानायदोंमोन दा बे न'खरनि मानसिफ्रा माब्रै लांजानाय माब्रै बिहरनाय बेखौहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला मिथिनो मोनगोन लोगोफोर। बे खर'खौ अपारेसन खालामबाय आरोना नै दा बिदि जाबायनो बेखौनो थगायनानै फैसा बिहरग्रा दंबावो नै नायदो बेमारिखौ नायफैदों आङो दाख्लै बानायनाय भिडिअ बानायनायखौ दा माबायदि जानानै दं एसे बर्थमान एसे मोजाङाव फैबाय दा बिदि आरोखि खैला मैलासो ओमफ्राय दा एसे मोजाङाव फैगासिनो दं ने ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा आङो दाख्लैहाय गाबगु खुगु बेमारिनि भिडिअ बानायना होदोंमोन ओमफ्राय बेबायदिनो फैसा थगायनानै जाग्रा ओंखारबावलायबाय आरोखि ना माबायदि होननानै फैसा बिहरासैलाय बिसोरो फैसाखौहाय जोङो हस्पिटालावहाय थांगासिनो नोंसोरो बे हस्पिटालावनो थाबाय था होननानै बुंदों आरो ओमफ्राय थाबाय थादों बेखौ चेकआपआव खालामखांनानैहाय बिदिनो नायखांनानै माखांनानै दानो जिरायबाय थानानै नेबाय थानो थिननायखाय जों नेबाय थादों आरो ओमफ्राय दानो बिदिनो आंथ' बारा गोबावबो रायलायासै आं टेनसनजों बारा रायलायनो हायासै बेवहायनो होदों आरो आं
होनानैहाय बेवहायजों मा रायलायहरखो बिदिनो थाखा फैसानि रायलायहरदोंनो जों थांगासिनो फैसा हैनो थांगासिनो माबायदि बुंहरा बिसोरो जेनेबा फार्स्टनिफ्राय फार्स्टआवथ' आं रायलायनो मोनाखिसै जेनेबा सेकेन्ड बाराव हरबाय थानायखाय आंनो रायलायनो होबाय आंथ' ओरै मानसि बेमारिखौ लानानै थांखानायनि नालाय आंबो सम गैया जानानै इमारजेन्सि आं फैसाखौ हरनो हाथ'नाय नङा होननानै बुंनायाव माने एकदम जर जबस्थि खालामबाय थादोंमोन आरो ओमफ्राय जर जबस्थि खालामनायाव माने बिसोरो बै ससेयावहाय लामायाव थावा जोबफैबाय होनबाय बै माबानिफ्राय सेरफांगुरिनिफ्राय फैनानै कारिगाव बारफैबाय होनबाय माखासेया उदालगुरिनिफ्राय फैदोंमोन होनबाय उदालगुरिनिफ्राय फैनाया थाव जोबफैबाय लामा ससेयाव ओमफ्राय मा हरदों बिसोरो फैसा हैनो ना मा गारि थावा जोब्बाय नालाय थाव दिफु खाथियाव दङ गावसिनाव हेन्ड केस गैया गुगोल पे खालामनानै हरथ'दो 500 थाखा थाव सोनो होननानै नोंसोरनि बेमारिखौनो नायनो थांगोन फैसा हैगोन नोंसिनि थाखायनो खस्थ' खालामदों जोङो एफा गोजाननिफ्राय फैदों बेबायदि बुंबाय थाबाय आरो खोथाखौ बुङोब्लाथ' फोथायजाथाव खिन्थु 2 नाम्बार जों आन्दाज मोननानै जों हरनाखैमोन आरो जों हरनाखिसै ओरै फंबायनि गुगोल पेआव फन खालामनानै फंबायनिफ्राय बिहरथाबबाय थानानै बिसोरो लानानै थांदों आरो बेसेबां सोहरनामोन फंबायनियावबो 500 थाखा बिहरदोंमोननो फंबाया हरनाखिसै 200 थाखा सोना हरदों आरो बेबायदि आरोखि ने ओमफ्राय उनावहाय फन खालामफिनाखिसै बिसोरो जे फैसाखौ मोनखांनायनि उनाव फन खालामब्लाबो फनखौ रिसिभ खालामाखिसै आरो बिसोरो जोंखौ नेहोदों बिसोरो 12थासिमयाव नेहोदों जोंखौ थांगासिनो दं होननानै बबेयावथो नेहोआ लरासामाव बिदिसो बावखानाया लरासामाव 12थासिम नेहोबाय उनाव फन खालामनो थिनबाय फंबायखौ फना हमलेलै होनबाय होमब्लालाय बिसोरो थगायना जाग्रासो होननानै जों गिदिंनानै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नैबे जिनाखि एसके बड' ब्लगआ बानायनाय भिडिअ दा बेजों लोगोसे न'खरनि बै बेमारि मानसि बा अपारेशन खालामजानाय दिनै रांखावरि गैजाया न'खरावहाय जेबो गैजाया रायजो राजानाव मदद मोनबाय बायगोनदां होननानै भिडिअ बानायनानै मबाइल नाम्बार होनानै गुगोल पे नाम्बार होनानै मा होनो रायजो राजानाव रां बिबाय नङा होमबा दिनै सिखावाथ' खावबाय बा सिखावा लुथि हरबाय नङा होमबा दिनै आङो बै बेमारिखौसो दुखु मोनदों बिसोर माने गोबां भिडिअ हगारबोबाय गोबां मानसिया सिखावनि माबा भिडिअ हगारबोबाय बेबायदि गुवाहाटियाव बेबायदि बुजाबाय नाम्बारा बिदि होननानै गोबाङैनो माने हगारबोबाय माने बानायनानै होबोबाय नङा होमबा दिनै बैफोरखौ भिडिअखौ नायगोनो नाया गोरोन्थिया सोरनि दाया सोरनि बेमारि मानसिया दिनै बेमारिनि न'खरनि मानसिया दिनै मानो थाखा हरनो गोनां नोंसोरबायदि बैसोरबायदि मानसिया भिडिअ नायोना नाया हा दिनै गोबां इउटुबारफोरा हा भिडिअ बानाय हगारबाय बेबायदि सिखाव दङ फैसा लुथिहरो फैसा बिहरो थाव सोनो फैसा गैया फैसा सोना हर हेन टेन एकाउन्टाव माबायाव बेलेन्स गैया केससो दङ गोबां होननानै भिडिअ माबानानै बुंहरनानै फैसा बिहरो मोजां बुंनानै नंगौना नङा दिनै बेफोरबायदि भिडिअखौ नाया हा गाज्रि भिडिअखौ नायग्रा बैसोरबायदि मानसिया सदन मोनदों मानो होनब्ला मोजां भिडिअखौ नाया भाइराल भिडिअखौसो नायो दिनै खैफोद आफोदाव गोग्लैदों बैफोरबायदिखौ सिगाङाव मिन्थिनानै थाखानायमोनब्लाथ' नोंसोर हरनाय नङामोन नङा होमबा बा बै सोरबा बेमारिया हरनाय नङामोन मानोना बैसोरबायदि मानसिया भिडिअखौ नायाब्ला अब्लाथ' बोरैथो मिन्थिनो आं दिनै दिनाव बेमारिखौसो दुखु मोनदों बा बेमारिनि न'खरनि मानसिखौसो दुखु मोनदां बेमारियाथ' बहा फन रायलायनो नङा होमबा बेमारिनि न'खरनि मानसिखौसो दुखु मोनदां गोबां इउटुबारफोरा बानायबाय बेफोरबायदि फैसा हरनानै दाला हो जोंहा देरहासार इस्लारिमोन बायदियाबो बानायबाय नङा होमबा आरो बेजों लोगोसे अफ्रिमोन बायदियाबो बानायबाय आदा अफ्रिमोना बे आदा बिराजामोना प्रान्जल नार्जारि ब्रादारमोना हो गोबां मानसिया भिडिअ बानायबाय बेजों लोगोसे रिमिना ब्रह्मआबो भिडिअ बानायबाय बेफोरबायदि मोजां भिडिअखौ नाया डनेसननि भिडिअ होनोब्ला थाखा फैसा हरनांगोन दानो नायोब्ला होननानैसो माबायो थायो नंगौना नङा आं बेखौसो दिनैनि दिनाव बिराद दुखु मोनदों बेमारिनि जिथुनाखि मानसिफोर न'खरनि मानसिफोरखौहाय गाज्रि मोननानै लाब गैया दिनै नोंथांमोना सिगाङाव बेफोरबायदिखौ जाथायखौ मिन्थिखानायमोनब्ला नायनाय भिडिअफोरखौ नायनायमोनब्ला दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन नङा होमबा सल'गोफोर आरो बेजों लोगोसे जोंहा एक्स एनडिबि आदामोन बिराजामोना बै सिखावखौ हमनानै माबायदि सेबनायमोन माबायदि खमा बिहोनायमोन माबायदि हो एबारनिफ्राय बेफोरबायदि मावलामोन होननानै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय होमबा मिन्थिनो मोनगोन आरो बेजों लोगोसे
भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय नलबारि डिस्ट्रिक्ट धुमधामा राङापालिनि आं गुवाहाटियाव थायो आं बिदि मावनाया मा गोसोजों नोङो बेमारि मानसिनिफ्राय मा गोसो जानानै जेनेबा अबे थैजों नोंनि बिमा बिफाया बर' नंना नङा आंनि आफाया बर'आनो बाबा गैला फंबाय सानै दङ आइ दङ आइजों आंजों पाहाराव थायो नों सासे बर'बा नों सासे बर' बेमारि जायफोर सोरबा गैयै मानसिफोरनिफ्राय बोरै थगायनानै नोङो बिहरनो हाखो मोनथिसुयैयाव मावफ्लांबाय आखायाव टटेल साबेसे जाखो बुं स्पष्ट बुं साबा सयजनसो जाबाय सार मा जायगानि फार्स्ट गिबि अबे जायगानि जाजेननाय बुं बेखौ गोसोआव गैया आं सार होननानै फैसा बिहरनानै नोङो थाव सोनो गारि भारा बायदिना बिदि माबा खालायनाय नोङो मबाइलानो गंबासो दं दे बुं मबाइलानो गंब्रै गंबा दं देलाय माबोरै थगाय नों मा गोसोजों थगाय देलाय आं माब्ला सारिफोरखौ होबानो जाबाय आं मोजां गोसा बुं गोसा बुं नों दसे नोङो दान्दिसे जोंनि सोंनाय फिनाव नों गाबदों बै बेमारिनि नोङो जिबायदि खैफोदाव दङ थैनायजों समान जानानै दं देलाय बेखौबा नोङो थगायना जानो बा सोबख'ना जानो नोङो गाबाखै नोङो दिनै जों सोंनायाव मानो गाबखो जि गोरोन्थि जाबाय आं मावला सार मालाबाबो मावला भुल जाफ्लांबाय आं मावनाङि खामानिखौ मावफ्लांबाय आं मालाबाबो मावला थैना थांब्लाबो आरो बेबायदि खामानिखौ आंनो नांला बेयाव मबाइल सिम माबायदि मबाइल सिम नायदो मबाइलानो गंब्रै गंबा सिमानो मोनबा ओमफ्राय मानसिखौथ' माबायाव भाइरेल जानाय भिडिअफ्रावथ' माने एक्टर बादि खर' खालायनाय नुदों टफि हमलायनाय नुदों